BTR Green Environment Nature. So guys, आङो बैराबकुन्द'आव बेरायफैदों दिनै खामानि एसे माबा जानायखाय स्ल' जानायखाय नै दै माबालाय इयो धोनस्री रिजर्ट बैराबकुन्द'. Oh my god, बार खोलो खोलो. टेम्पारेचारबो नायखांबाय जों बैयावहाय. बिराद मोजांलै. मा होनदोंमोन नोङो? टेम्पारेचार अके. टेम्पारेचार जों नायना फैखांखाबाय. नोंहा बेसेबांमोनलाय? 35. आंना 34. बिना 35 आंना 34. जों टेम्पारेचार नायना फैखादों दै. लामायावसो फैब्रा एसे बारहावा एसेबां मोजां. So guys, आं दायो बैराबकुन्द'आव दङ. बैराबकुन्द'आव फार्स्ट टाइम आं आथिं होदों बेवहाय दायो. ओरैनोथ' सिगाङावहाय गारिजोंसो थांदोंमोन, बाट आं आथिं होफेराखैमोन, आगान होफेराखैमोन बेवहाय, थाबायाखैमोन. बाट एबार खिन्थु लकडाउननि गेजेरावनो भाइरासनि सिजन समावनो जे बैराबकुन्द'आव बेरायफैबाय. बिथिंजाय लामानि दलंनि आन्दार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं. बिथिंजायनो थांजोबो ना? स' अबे भुटान? ओइ बे भुटाननो बैफोर नुहुरनाय न'फ्रा. गाइस बे दैया भुटाननिफ्रायसो फैयो. ओइ बे हाफाव माबाया आच्छा बे अरुणाचल लांबाय. बे आसाम बर्डार आरोना. बे सोरनि रिजर्ट होनना बुंदों? सोर मिनिस्टार? आच्छा रेहन सारनि. अके, नैबे जाबाय रेहन सारनि माबा रिजर्ट मिनिस्टार. स' गोबां गोजोननाय मोनदों बेवहाय फैनानै. बार खोलो खोलो बारनाय आरो कर'ना भाइरासनि जाय सिजन बे टाइमावनो फैनो गोनां जाबाय. मानो होनोब्ला बेयाव फैनानै कर'ना भाइरासखौबो बावबाय. बिदि होननायानोथ' जाहैबाय दायो माथो खालामबावनो. जों टेम्पारेचारबो नायबोदों ना, नङा होमबा? जोंखौ टेम्पारेचार नायाखैमोन खिन्थु जिरायनासो दंमोन ना. बाट जों टेस्ट खालामनो होननानै रिकुवेस्ट खालामहैथारबाय. आंथ' नैबे उदैयावबो लाबाय, बिदि बे उदैयावबो खालामदों. उदैयाव बेसेबां ओंखारदों दायो खोन्थायासै ना, माने खम ओंखारो होनना बुंदों ना. नैबे जोंहा ब्रादारनिया 35 ओमफ्राय आंना 34 लोगोफोर. स' लोगोफोर रंजा खुसियै थाबाय था. बे नङाखि माबा मोनसे सिजन बेराम फैदों, भाइरास फैदों, बे नङाखि रंजायालासिनो थानाय. स' गोसो गोथारै रंजा आरो बिनि गेजेराव मिनि खुसियै थाबाय था. येस, बेफोरबायदियाथ' थांलाय फैलायखा होननानै बेफोरबायदि साननानै माने. बाट जाय सरकारा, जोंनि गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जोथोन लाखिनो थाखाय माखासे गाइडलाइन्स होदों, बे गाइडलाइन्सखौथ' जोङो एखेबारे गोसो गोथारै जों मानिनानै सोलिनांगोन. अब्लासो जोंबो बै भाइरासनिफ्राय रैखाथि मोनगोन. बाट बेखौ साननानै जोङो गोसो दुरबल लानानै थानो नाङा आरोना. बास आं बेखौनो खावलायो लोगोफोर. स' आं बेवहाय एसे इन्जय खालामसै. गाइस, आं गोबां इन्टारेस्ट मोनदों बेवहाय. बार खोलो खोलो. बिराद इन्जयेबल प्लेस मोनदों, बेखौ गोजोननाय मोनदों. थेंक इउ स' माच. आरो बार खोलो खोलो बारनायजों फट' खेबजानांसिगोन ना. भिडिअ जादों माथो बाल. भुटान गेटआ थांलालै माबालाबायगोनसो. What are you doing here होननानै बुंदोंसै गिलासो. माने भुटान ओरै बै गेटआ बिथिंजाय थांनो नामा होनना सोंदोंमोन आरोना. आं बुंदों जुदि गेटमेना जुदि नुयोब्ला जोंखौ अर्डारथ' गैखाया. What are you doing here होननानै गिलासो. नैबे जयगुरु नै, बे जयगुरु नै. जेरै What are you doing here होननानै एरेस्ट खालामदोंसो गैलासो एसका. स' बे समाव जोङो सेक्सन स्टाफ जानो गोसो गैया. गारिखौ गिदिंनो सानखो
बे आसामानि गोग्लैदा बे आसामाव गोलैयो ओइ अरुणाचलाव थांलाबायनो नागिरनानै इउटुबारालाय मा जादोंलै आरे बिदि जों खोथा गैया सेक्सन स्टाफ जानो गियो सेक्सन स्टाफ नांगौबाथाय सेस्टा बाट ओरैनोथ' एक्सुवेलि बेफोरबायदि समावहाय सेक्सन स्टाफबाबो खुनु माबा गैया ओइनो भैरबकुन्द लिरनाय आइ लाभ भैरबकुन्दनो आइ लाभ भैरबकुन्द क्वारेन्टाइन हाबनांगौ आराम गोथाव मोजागोन कुरेन्टाइनाव हाबनो नामा नामा गोथाव मोजागोन ब्रा मै बेदर जाहैनो थ्स हाबमा सानसथ' हैद गोदाव सोरावलै मा आया मा हाबलाबायनो नागिरखो नायलाय मा हाबलाबायनो नागिरखोलै नोंलाय ओइ दैया रलाय रलाय गारिनि सिसाखौ अ वाव बरियालै ओइ ना मोनोमोन बेयाव ओइ रलाय लक खुलिलाय So guys, आङो भैरबकुन्दआव दङ भैरबकुन्द नाय भैरबकुन्दनि दैया हा गिदिंना फैनोसै थांदो होमबालाय नै तुरबुज लादो जा स' बे गारिखौ गिदिंहोनानै फैसिगोन माने गारिखौ फिदिंनानै फैसिगोन ना मोन्दों ओइ रड दङ माथो लस जासिनलै नांथाबायनो जेया नांथाबाय स' गाइस बेयावहाय बिराद गोसोआ बिराद गोजोननाय मोन्दों स' गाइस गोबां मोजां जायगा बेयावहाय इसेबां बुरजा मानसिबो गैया खिन्थु दंनाया दङ आरो बे कर'ना भाइरासनि सिजननि टाइमावहाय आं बेयाव फैनानै जे ओरैबायदि गोजोननाय मोन्दों वाव होनना बुंबाबो लस गैया आरोना बेवहाय बार खोलो खोलो बारदों सिउ सिउ बोरै नोंलाय मेथाइ बोरैबा नोंलाय मेथाइ नोंने I'm very happy today guys because I'm here at the Bhairabkundo and I'm enjoying and I'm getting interest in this place. Wow. दानो फानदो दायो फाना हा मा होनदों फानानोलै बोराया फानानो दायो फानगोन गाइस आं बेवहाय बेबायदि ओंखारनानै बेफोरबायदि बारहावा लायाखैमोन आं बेवहाय नै बाइक फैदों आसामनि सिङावहाय अरुणाचलनिफ्राय फैदों ना मादों मिथिया आं बेबायदि ओंखारनानै बेयाव बेरायाखैमोन बार खोलो खोलो जाब माने लाफेराखैमोन फिलिंस खालामफेराखैमोन खिन्थु दिनैनि बे समावहाय आं फैनानै गोबां गोजोननाय मोन्दों आइ एम सो लाकि या SSB नि केम्प नामब्रा बे गाइस beautiful समायना जोंनि बिटिआर जोंनि बड'लेण्ड गय खान्थाल थाइजौ बारि Patay bisina, patay bisina. जायफोर मानसिफ्रा फाथैलाय बिसिबाय आरो बिथांमोना गोबां दुखु मोनगोन बेफोरबायदि मेथाइखौ खोनायोब्ला जायफोर मानसिया जाबाय इसोरनि अननायाव रावबो दा बिदि जाथों गोसो गोथारै गावनि न'खरफ्राव रंजानाय बाजानायजों लोगोसे हौवा हिन्जाव अनज्लायनानै थानो हाथों बयखौबो आं इसोरनि सायावहाय आर'ज गाबज्रियो बिसोरनो बेबायदि गोहोखौ होथों